आरो बेजों लोगोसे मैया सासे हिर'आ माने साउथ इन्डियानि सिनेमा बायदि फैनानै PWD अफिसाव दादागिरि खालामफैदों बेफोरबायदि दादागिरिखौ जोङो मालाबाबो गिया बड'लेण्ड गभर्नमेन्टआ खालि गोजोना थाथों होननानै सान्थिया थाथों होननानै जोङो जेबो बुङाखै दा बिथांमोना दिनै गोजोन सावरायनायाव फैदों सलुसनाव फैदों बेखौ मोजाङै थानानै सलुसनखौ खालामनानै गावबा गाव न'खराव थांनानै संसार जाबानो जाबाय जोंहा बुंनांगौ गैया जों बिथांमोनखौ अरायसम मदद खालामनो होननानैनो दिनै दंबाय थायो नाथाय जोंनो दिनै दंबाय थायो नाथाय जोंनि मुङाव मैयानिफ्राय जेरैबायदि गाज्रि फोसावदों बेवहाय माने पार्सेन्ट लानाय बायदिसिना लानाय बेफोरथ' नंखायखा दा बिनि थाखाय जोङो बिथांखौ केस होनो हायो दा जोङो अननानै जों केस होनो नागिराखै बेहा जेबो प्रुफ गैया बेवहाय जेबो एभिडेन्स गैया जानला मोनला बिथाङा जोंनो दाय जाबसिनदों PWD अफिसाव जे टेन्डार जागोन बेखौ आङो मिथिया बेखौ अफिसारफोरासो खालामो दा बेवहाय बिथांमोना जोंनि मुं लानानै बा MLA नि मुं लानानै जेखौ बुंदों जोङो बेखौ कन्डेम खालामो आरो बेफोरबायदि दादागिरि जाहाथे सेकेन्ड टाइम खालामा बेखौ जोङो बेखौ खावलायो मानोना बे बड'लेण्डआ बेबायदि साफा सानै साथाम मानसिनि दादागिरिनि फिल्ड नङा बियो बेवहाय जोङो गोजोनै थानांगौ सान्थियै थानांगौ आरो जौगानायनि खामानि मावनांगौ जों बेखौनो लुबैयो गोबां माखासे मानसिफोरा सार बुंदों कि सोंखारनो नागिरदों कि नोंथांखौ बा नोंथांनि सरकारा फेल जाबाय होननानै सोंखारनांगोन बेथ' गोदान बाथ्रा नङा बे सोंखारिखागोन जायफोर दिनै BPF नि मानसि जायफोर दिनै हेंथा हान्जानि मानसि बेथ' दिनैनिल' खोथा नङा जि समाव आं एबसुनि आफादगिरि जानानै आन्दलन खालामबाय थादोंमोन जाथिनि थाखाय बै समावबो सोंखारिमोन राजा लामायाव फैयोबा आन्दलन खालामबा बिथांमोना सोंखारिमोन मानो आन्दलन खालामनांगौ दा बिथांमोना आरो उन्दै गथ'खौ लाना आन्दलन खालामनो फैलायबाय नोंथांमोनाथ' मिथिगोन ना जि समाव जोङो आन्दलन खालामदोंमोन 2010 नि उनाव मोनसे सुक्ति नांगौ होननानै बै समाव सोंखारिदोंमोन उन्दै गथ'फोरखौ लाना आन्दलन खालामदों दिनै आरो बिथांमोनानो थुनज्लायनानै दिनै उन्दै गथ'फोरखौ आन्दलन खालामहोदों दा बेफोरो गोदान बाथ्रा नङा दा आंबो मैया CBI दाबि खालामनाय नुदों CBI दा इनकुवारि जानांगौ आरो CBI इनकुवारिया थाबैनो ULB-खौ सोर जोनोम होनाय बिनि सायावबो CBI इनकुवारि जानांगौ आरो लोगोसे NLFB-खौ सोर जोनोम होनाय बिनि सायावबो CBI आरो NIA नि इनकुवारि जानांगौ जों बेखौ लुबैयो आरो राफिकुल जि बुथारनाय बे केसाबो CBI नि आखायाव दङ दा गोबां केस CBI नि आखायाव दङ दा CBI इनकुवारि जानांगौबा गासैबो जानांगौ गासैबो एक्सन जानांगौ नाथाय बेफोर जायोबा सोर थांगोन जोंनिनो सोरबा बिदा फंबायफ्रा जेलाव थांगोन दा बेखौ बिथांमोना दिनै जेखौ साननानै बुंदों दा बेखौ हयथ' सोरखौबा पलिटिकेल टारगेट लाना खोथाफोरखौ बुङो नाथाय बेवहाय रावहाबो लाब जानाय नङा जोङो गोजोनखौ लुबैयो जौगानायखौ लुबैयो आरो दिनै बड'लेण्डआव गोबां बोसोरनि उनाव माखासे इनभेस्टमेन्ट फैनो नागिरदों गोदान इन्डास्ट्रि जानो नागिरदों साख्रि मोननो नागिरदों हाजार जोंनि लाइमोनफ्रा दा बेफोरबायदि समाव साफा सानै सेंग्राफोरखौ थुनज्लायनानै जेरैबायदि खामानि मावनो नागिरदों बेनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो जानाय नङा गोबां बर' लाइमोनफोरा गोदानै जोनोम जानाय बेखौ आरो मोखां बिजाबाव बरायनायसो नुनो मोनो बेनि खेथ्रआव मा बुङो दा बिथांमोना बुजिस्लाबैखाय बरायदों उनाव जेला बेयो गाबोन पुलिस आर्मिया हाबफैगोन अपारेशन जागोन जोंनि बिमा बिनानावफ्रा आरो खस्थ' मोननांगोन बिदा फंबायफ्रा खस्थ' मोननांगोन नाङा फाङा गावथारजागोन अब्ला बिथांमोना मा खालामगोन बेखौ जायखौ दिनै बरायदों थांनाय 30 बोसोराथ' बेनो दैदेनगिरिफोर लोगोसे जोंनि डेपुटि चिफ EM बयबो जयै बेवहाय सावरायनाय जादों आरो बे जिफोर जाथाय जादों बे जाथायनि सायाव मोनसे मोजां तदन्त जानांगौ बे खोथाखौ रायलायनाय जादों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों जे जि घटना जादों बिनि सायाव इनकुवारिया इम्पार्शियेल जागोन आरो बेवहाय जि जायनिखि गोरोन्थि मावदों बिनि सायाव जायखिजाया पानिशमेन्टआनो बेवहाय जानो हायो बेवहाय खुनु माने बाया जानाय नङा बे खोथाखौ बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो जोंबो खावलायदों जे बेवहाय बेफोरबायदि जाथाया गोजोन सुक्ति जानायनि उनाव बेबायदि जानो नाङामोन दा जि जाथाय जादों बिनि थाखाय जों बयबो दुखु फोरमायदों आरो बे जाहाथे इयुनाव जाया बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो माखासे जिथु इनिशिएटिभ बेखौ थाबैनो लानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों आरो बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन लाखिनो थाखाय माखासे हाबाफारि बिथांमोना बेवहाय फोसावदों आरो बे हाबाफारिफ्राव टाइम टु टाइम डिसकासन जागोन माखासे पलिसि लानाय जागोन बेखौ बिथांमोना फोरमायदों NDP नि रिहेबिलिटेसन आरो केस उइथड्र बियो थाबैनो जागोन बेखौबो बिथांमोना जिखिनि खामानि मावबाय बिनि आपडेटखौ होदों दिनै दा रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ बेखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टाराबो कनसार्न आरो बिनि थाखायनो बिथांखौ लासैनो चिरांसिम शिफ्ट खालामनायनि माखासे प्रसेस सोलिदों नाथाय बिथांखौ गनायनि मुङाव दा जेफोरो राजनितिक माखासे हाबाफारिफोर जादों बेखौ लानानै बयबो कनसार्न जादों दा आं खावलायनो सानो जे दिनै 30-40 बोसोर सोमावसारबोनायनि उनाव
गोदान गोदान हाथियार हमग्रा ओंखारनानै बर' हारिखौ जौगाहोनो हागोन ना धंस' खालामनो हागोन धंस' खालामगोन बेसो दिनै जोंनि थाखाय साननांगौ जादों दा नंखायनो आं खावलायो जायफोर ULB नाम लानानै दिनै फिन हाथियार हमनो नागिरदों बिथांमोना बेखौ दोननांगौ आरो मोजां मोनसे थासारियाव थानांगौ समाजनि थाखाय खामानि मावनांगौ गावबा गावनि केरियारखौ दानांगौ दा बेवहाय सोरनिबा थुनज्लायनायावनो जा बा गावनि सानस्लाब मोनैयावनो जा बेबायदि जुदि हाथियार हमनानै समाजाव दावराव खालामबाय थायोब्ला बियो हारिखौ जौगाहोनाय जानाय नङा हारिखौ धंस' खालामनायसो जागोन दा नंखायनो बेबायदि जाथायनिफ्राय बेबायदि साननायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय एबा बेखौ नागारनो थाखाय आं बयखौबो खावलायदों अखानायबानो आर्मि पुलिसनि मोगा मोगि जानाङोमोन ना जानायनि सुख दङ ना लोंनायनि सुख दङ ना माबा मोनसे मोजां प्रग्राम खालामनो हायो जेबोखौनो खालामनो हायामोन ओंखायनो जोंनि ओनसोला गोग्लैसोदों दा जुदि आरो बरायबावनानै आरो हाथियार लाबावनानै गारो आरो सोरखौबा गावनानै बमा होनानै गाबोन थासारिया गाज्रि जायोबा लोब लोब आर्मि पुलिस हाबफैबावगोन अपारेसन जागोन बिनि उनाव आरो थासारिया गाज्रि जागोन बिनि थाखाय दायनिगिरिया बिथांमोना जानांगोन राजखान्थि थासारि दं होनना साननांगौ निश्चय दङ बेवहाय राजखान्थि गैयालासिनो जानाय नङा आरो बेवहाय सोर दङ सोर गैया बेखौ CBI NIA अलरेडि मिथिगौ खालि बेखौ गाबोन समफोर गोसोबानो एक्सन लानो हायो दा बे बिथांमोनखौ दिनै जोङो नायदों जे बिथांमोना जुदि रेस्टुरेन्ट जायोबा मोजां थासारि लाबोबा बियो मोजां आदारवाइज आंहाथ' राजनितिजों जेबो लेना देना गैया आं बर' हारिनि मोजांखौ लुबैयो दिनै सोरबा सोरबा सोंखारिदों दालाल सैमा बायदिसिना होननानै रायदों आंहा बेवहाय जेबो साननांगौ गैया मानोना हारिनि मोजां मावनो फैदों जिखालि हारिनि मोजां मावनो हाया बबेयावबा फेल जादों होनना मिथिगोन आंखौ रावबो रायलायनो गोनां गैया आं गावनो रिजेन होगोन मानोना दिनैसिम जोङो जोनोमनिफ्राय जि समनिफ्राय बुजिदों बै समनिफ्राय हारिनि खामानिखौनो मावदों आरो गुबुन जेबो मावाखै दा नंखायनो सोरबाया दिनै गन्डगोल खालामदों सोरबाया दिनै करापसन खालामदों सोरबाया दिनै मार्डार खालामदों बे मानसिफ्रा दिनै जोंखौ बायदिसिना खोथा आसि थुना होनो नागिरोबा बेफोरनि गासैबो हिस्ट्रिफ्रा जोंनियाव दंजोबो जों बुंफोरजोबनो हायो आरो मोनसे बुस्थुफोर जिनिस नुगासिनो सार जोङो लाइमोनफ्रा ससियेल मिडियायावहाय बायदिसिना गावजों गाव आसि थुलायनानै ओमफ्राय बेबायदिनि थाखायनो सोरबा माखासे लाइमोनफोरा मोनायावहाय पुलिस प्रशासनजों लायजाबाय बेखौ नों बुंनाया एकदम थार बाथ्रा बे जोंनि लाइमोनफ्रा ससियेल मिडियाया जे माने स्केन जायो बा ससियेल मिडियाया जे मोनसे साइबार क्राइमावबो गोग्लैयो बेखौ बिथांमोना दाबो बुजियाखै माने जोबोद गोरलै बाथ्राजोंनो जोबोद गाज्रि बाथ्रा बुङो दा बेफोरथ' नों लिगेलि एक्सन लाथावथावखौ एक्सन लाखागोन आंखौबाबो लागोन नोंखौबाबो लागोन बेयाव रावबो खारग'नाय नङा ओंखायनो बेफोरजों खेला गेलेनाङा ससियेल मिडियाखौ नोङो नाय मा मोजां दोङो गाज्रि दोङो खिन्थु ससियेल मिडियाखौ जुदि नोङो गाज्रि इउज खालामोबा बे साइबार क्राइमाव गोलैयो आरो बेखौ नोंबो बुंनानै आंबो बुंनानै जेबो लाब गैया दा गोबां जोंनोबो हरो बिराद गाज्रि नोंखौ गावथारगोन नोंखौ माबागोन ओरैबायदिसिना दा बेफोरखौ जुदि जोङो पुलिसनो होजोबोबा सब साइबार क्राइमाव गोलैजोबो ओंखायनो बर' लाइमोनफ्रा बेफोराव बेस्थ' थायालासिनो लेखा सोलोंनायाव गोसो हो बायदिसिना खामानियाव गोसो हो रां खामायनायाव गोसो हो मोजां मोनसे समाज दानायाव गोसो हो आं बेखौसो बयखौबो खावलायो